थांबायल' लोगोफोर ओंखारलायबाय डिउटियाव थांसैलाय आरोना फुरा बिरलाय गारिफ्रा नै माने मर्निंआवनो ओंखारबाय आरोना थांगोन दायो आं मिर्जा टु बक' होननायाव आरोना नै लोगोफोर माने लामाया मर्निंआव जाम जाहांलायबाय आरोना बिजयनगर मोनहां जाबाय आङो केम्पनिफ्राय ओंखारनानै ओमफ्रायथ' बिजयनगराव माबायदि बिहिर जादोंलाय दा नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दं लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम बेबायदि आरोना नै लामाफ्रा बारा बिहिर जाथ'वाखैना मर्निं ना दाबो मर्निं टाइमावहाय माने फ्रि जायो आरोना लामाया जेरै 9टा 10टा बाथाय फुरा बिहिर जागोन आरोना लोगोफोर दायो माने बिजयनगर हाबबाय आरोना बिजयनगर फार्स्ट हाबजेनबाय नै नायलांबाय थादों माबोरै बिहिर जायो दिनै आंबोथ' नुजेनाखै नालाय दासो फार्स्ट मर्निंआवसो ओंखारबोदोंमोन मर्निंआव दिनै माने फार्स्ट आरोना आंनो बिजयनगर फैबाय दायो नायदो नै आरोना बिहिर भार जाहांबायानो एसे बिहिर भार जाहांबाय माने टाइम जाबाय नालाय नै फुरा आरोना एबारबा बिहिर नुसिगोन बिहिरानो गारि फिसाफ्रानो बिराद डिस्टार्ब खालामो ना बिजयनगर टाउनखौ बिजयनगर लोगोफोर बिजयनगर टाउन मोनफैबाय दायो नै दायो आं थांदों आरोना बक' थांबाय थादों बक' होननाय जायगायाव नायलांबाय थादों नै माबायदि बिहिर जादों बिजयनगर टाउनाव बिहिर जाखादोंलै उफाय गैया लोगोफोर माथो खालामनो बिहिर बारबाबो थांनांसिगोन लामाया गाज्रिबावसो नै बेयाव माबायदि जाम जालायबायलै ट्राफिक जाम जालायबाय हनै फुरा बेयाव मोनसे थिनालि फिसा दं आरोना फुरा आरोना लाइनाव थानांगौ जालायो हाद्रिखौथ' रायज्लायजाला माबायदि बिहिर नायलाय होमबा नायलांबाय थादो आं दायो बक'आव थांगासिनो बक'सिम आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दं दे बक'आव मा खामानि जाबाय थादों जोंहा ना जोंहा आबौआ नै ट्राफिक जामाव डिस्टार्ब खालामदों आरोना नै दाना थांनो होलायबाय आरोना देन्जारसो दे आबौ दे मानिगोन दे नोंनि खोथाखौ दे लामाखौनो फिसाल' दोनोलै नायलाय बोरै हाबगोन दे गिथाव बाथावनो एकदम फिसा फिसाल' दोननाय बे टम टमफ्रानो बिराद डिस्टार्ब आरोना नै नुवाखै माबोरै जादों माबोरै सालायखिदों नायलाय आंनि थांनांगौ लामाजोंसो बन्द' अभारटेक खालामना होलायबावो आंनि गारिजों नांनांगौ बायदि गेब्लेगोन बेखौथ' गम गैया गारि पार्किं नायलाय लामायावसोखा आरोना नै ओमफ्राय दा माबायदि फिटिं खालामना होयो आंनि माने पिकआपखौनो सिमफायना होबाय थायो माने आं पिकआप रानिं थांबाय थानायावनो माने गियार सिफायफिननांगौ जायो आरोना स्ल' सालायफिननायावनो माने गियार सेरलायनांगौ जायो नालाय नायलाय अ माय गड सोरबा सैमा फुथारना गालांलायबायलै नै लोगोफोर सैमाखौ सोरबा लागायना गालांबाय नै आरोना जारलासोलै ओमफ्रायथ' दायो लोगोफोर आं थांबाय थादों आरोना नायलांबाय थादो लोगोफोर गारि सालायगासिनो आरोना दायो आं स' लोगोफोर मोनजेनलायबाय साल बागान आरोना बिराद बरिया जायगाखा बियो
आंथ' एकदम बिराद इन्टारेस्ट मोनखायो जायगाखौ मोनफैबाथाय नायलांदो नै साल बागान आरोना फुरा साल बागान आरोना लोगोफोरनि जेरैबो साल बागान नै साइजल'खा आरोना बेरायनो माबायदि साइज नै स' लोगोफोर दायो थांबाय थादों बक' साइड फारसे मोनथ'वाखै दासिमबो जायगाखौ थांगासिनोसै आरोना 1.5 घन्टा लायो डाइरेक्ट गुवाहाटि मिर्जानिफ्राय बक' होननायसिम माने 1.5 घन्टा लायो आरोना दायो आं थांबाय थादों बिदिब्ला नायबाय थादों लोगोफोर मोनलायबाय आरोना लोगोफोरनि साल बागान बिराद बरिया बे लामायानो आरोना দাদা ধান খাচ্ছিস না এখনই জোর মালকে গিয়ে বলছি কি করে ঠিক আছে খা খা বলবো না ঠিক আছে খা थांबाय थादों नै पुरा 4 लाइन सोलिबाय थादों आरोना बे लामाया बे लामाखौनो जों मावबाय थादों आरोना खामानि सोलिगासिनो हा गारग्राया हा गारदों ओमफ्राय सोरबाया ब्रिज बानायबाय थादों नै ब्रिजआबो जाहांबाय अबा कमप्लिट जाबाय अबा नै आद्रा मावना दङ बेखौ मावजोबगोन आरोना नै पुरा गवालपारा क'क्राझार थांनाय लामा आरोना बियो लोगोफोर 4 लाइन जागासिनो दं नै दायो खामानि सोलिबाय थादों नायलांबाय थादों नै पुरा मेचिन बहायनानै खामानि सोलिबाय थादों आरोना नै लामानि काटिं सोलिबाय थादों आरोना नै बे जोंनिनो खामानि नै ओरैथ' थावनिखौ दोनबाय दं जाहैबाय नै लाइन ट्राकफ्रा लाइन गाखिनानै दङ बेयाव मोनसे टाउन मोनफैबाय आरोना मा टाउन आं मिथिला माने आं टाउनाव बेयाव ओंखारफेराखै नालाय बेनिखायनो मिथिया आरोना मा टाउनथाय मिथिया सेकेन्ड बिजयनगर आरोना बिराद जाम जायो बेयावबो रायज्लायजाया नै एक नम्बर नालाय टमटमफ्रा माबायदि एब्रियो जायगा गैयाबाबो एब्रिलांथारगोन आरो बिसोरो नांबाथाय ओमफ्राय जोंहासो दाय जासिगोन बिदि आरोना पुरा जाम जाबाय आरोना नै पुरा जामलै बिजयनगरनिफ्राय बांसिनसो जाम जाबाय माथो दिनैलाय नायलाय ट्राफिक जाम सोबाव बिराद नै दायो बेयावबो सोलिदों आरोना खामानि नै बे केम्प जाहैबाय लेबारफोर थाग्रा बेयावबो खामानि सोलिदों आरोना नै पुरा फाइनालि जायगाखौ मोनफैबाय आरोना आं नै नायदो एबार नै गंसे 10 चक्का गासैबो आरोना नै आं खोन्थालांनि र' पुरा आन्दाजसो मोनफैबाय आरोना टायारफोरा पुरा गरम जाबाय नै पुरा स्पिडआव सिबदोंना आङो आरो बेफोरदा पुरा गरम जादों ना टायारफ्रा नै दांनो हालालै आङो बेयावबो नै पुरा सोलिबाय नै खामानिया गारबाय थादों आरोना आं दायो सफैबाय फाइनालि नै आरोना गोमो आंनि जाहैबाय गुफुरा सासे लोगोनि स' फाइनालि आं होमबा भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर मोजां मोनदोंबा गोसो गोथारै गावसिना होदो एसे फल' खालामदो आरोना लाइक खालामदो कमेन्ट खालामदो